sama loi tisau tham ko fin kisa borle besaba ma je phogwan nai mohor lan suna for ampai damu gai phogwan hornai sam prai जोंनि अबस्थाखौ नायदो ओरै लेथेर फेथेर ampai ओरै लेथेर फेथेर ओरै लेथेर फेथेर माने थफ्ला जुनानै दङ आरोना जों हाफ्रावनो खावबो खुबो जिरायनानै माने रिक्सा फैथ'वाखै न'आव थांनो ओंखारबाय जाखां लोंखां धुबुरियाव थांसै सनाफोर ओमफ्राय नै रिक्सा नेदों नालायथो लेथेर फेथेर दंथ'यो आरोना रिक्सायानो फैथ'वाखै ओंखारखांबाय मानसिफ्रा थफ्लाफ्रा जा मा लाखानो एसे माइब्रा लालाय एसे मैगं लालाय बिनि एसे साब्रैनि जि लाबाय नालायथो बजाय गोजां बोथोरनि थफ्ला सनाफोर थांनोसै जोङो मामा देखायलांनो हायो रायलांबाय थादों ब्लग्सखौ इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामसैलाय ओमफ्राय मा होनो रिक्साखौ फन हरदे रिक्सा फैगौ होननाया मालाय जानानै लोंनानै उन्दुनानैसो दङनो ओरैनो थानाय टाइम नालाय जोंनाबो ओंखारनायाव बेलानो आरो थाब थाङाबाबो मोनाहैगोन थान्दानो गथ' गला आंहाथ' बानानै थाबायनो हायो जेबो नङा आंथ' बेसेबां गोजान थाबायनांगौ थाबायनो हायो ओमफ्राय थफ्लाया एसे अजन जाबायना बिथाङाबा खहे दा लानो हायाबा दिगदार जागोन फिसालायाबो थिनि सागौसो नुहुरनायखौ लायनो थांदों आरोना सनाफोर दसे नेबावनोसै उफाय गैया आंना खाफालानो बेबादिनोखा सनाफोर खाफाला बारा मोजां नङा नामा एसे खुजाथ्रासो नांगौबाथाय आं रिक्साखौनो मोनखाया आगोलावबो बिदिनो नानि जायगायाव गेन्द्रि फेन्द्रि रिक्सा नेबाबो मोनामोन जों ओरै थांनोबाबो बिमा फिसा आरोना ओमफ्राय लास्टाव थाबाय ससेयावसो एभेलेबेल रिक्सा मोनोमोन सनाफोर खाफालानो बारा मोजां नङा स' दिनैबो बेबादिनो जाबाय आरोना गैया दसे नेनायनि उनाव सिबाय फिसालाया मोनबोबाय आरोना रिक्साखौहाय गाखोलांनोसै आरामाव बिराद मेंदों आं दोखो दहाय बाजाराव हाबनाय नालाय थाबायलांनोनो बोलो जायाखै थांनोसै सनाफोर मालाय सलायनाय गाखोनो होनबा जा मोजां मोनलायलायो आरोना हारसिं बेसे स्कुटि सलायबावनो बाबाय आं ओमफ्राय नै आंजों बामजाबावासो बाबा मोजां हमथादो सना बिजानोसो मोजां नुहुरबाय थफ्लाफ्रा ओमफ्राय ओरै लिलि लाला बास स्टेन्डआव मोनफैबाय सनाफोर जेने थेने जोङो रिक्सायाव उल्थांलाय फाल्थांनाय ओमफ्राय गारियाबो बर्थमान खालिसो दसे नेनासो थांगोन जाहैदों ओमफ्राय जोंनिया गारिया माने थाथ'यो नै बै क'क्राझारनि शिब बाबा मन्दिर आरो कालिमानि मन्दिर दङ ना बेयाव जोंनि स्टेन्ड आरोना गारि स्टेन्ड मेजिकसो थाङो डाइरेक्ट थांसिगोन सेरावहाय ओमफ्राय बिनिफ्राय ओंखारनानैहाय फिलफिलि लानांगोन आरो थांसै सनाफोर दसे नेनांगोन जाहैदों फाइनालि 10 मिनिटनि उनावसो जोंनि गारिया खारबाय आरोना मानसिफ्राबो जाबाय नै एसे सान्दुं मोजांबाय जोंथिं फैनाय लामाया बहुद क्लिन आरोना बेबायदि मा होनो खुनु बारा भिर गैया गारि मटर गिदिर गैया क्लिन लामा आरोना ओमफ्राय नैबे औवाबारि मोनसै ओंखायनो स्पिडाव फैनो हायो स्कुटिफोरजों फैबाबो फैनानै सनाफोर बै कार ओंखारनाया बेजों थांगोन दिप्लाय आरोना नै दिप्लाय लामाखौ गालाङो जोंनाहाय बै फारसेथिंबो थांजायो जोंना बैथिं फैबाबो मोनो ओमफ्राय बिदि ससे फैनानै ओरैबो थांजायो बे जोंथिंनिफ्राय फैबाथाय आगोल मोनबाय आरो बेखौ फाइनालि सनाफोर जोंनि ओंखारग्रायाव मोनफैबाय बांला होनो आरोना जोंनि ओंखारग्राखौहाय र' एसे देखायदो आङो बेयाव जों ओंखार नालाय बे मेन सरक ओमफ्राय ओरै थांबाय धुब्रि एकदम टाउन ओमफ्राय ओरै थांबाय सापर जोंबो बेजों थांगोन आरो ससे जोंना एसे थांनांगौ ओमफ्राय गावस्रानांगौ र'डाथ' मेन र'डसो दुनियानि गिदिर ट्राक गारि मटर खारो ओमफ्राय मानोबा लाइनानो फिसासो बै 4 लाइनर नङा ओरैनो एकदम नर्माल मोनसेल' ओमफ्राय ओरैबायदि गारि मटर खारो ओरैनिफ्राय गवालपारा थांनाय माबा थांनाय गुवाहाटिनिफ्राय फैनाय ओरैहाय गवालपारा जानानै फैनाय ओरैबायदि गारि मटर दा एसे बेलासि खोमसि जाबाथाय गैला आरो रेहाय गैला सर'बानो माबा सरकाराबा मा उनाव बानायगोन ना मागोनथाय ओमफ्राय सनाफोरनि जोंथिं बिराद इथा पार्टि दं आरोना इथा बानायग्राफोर नायदो एसे ओइ उखुन्दै गबाय थानाया सोरबा नुवाखैबा नायनानै लादो आरोना बुर्ज खलिफाया जोंना बेनो इथा बानायो मेरला दङ जोंनि खाथियावहाय गावस्राबाय जोंहा एबारना मेन सरकजों नै सानदोदिङा पस्टार लागायलायनाय नै जोंना जोंथिंबो सानदोदिङाव बिराद पिकनिक जानो फैयो सोनाबार हाजो दं नालायथो मा होनो ब्रह्मपुत्र दै खाथिना पिकनिक जानो फैयो दा फैलायलायगासिनोसो बे आङो टाइम मोनबा थांनानै देखायहैगोन र' मादि जायगा दङ
पिकनिक जानो फैबाय थायो स्कुलनि गथ'फोर लाबोयो बिदिनो बांद्राय जेबो गैया खिन्थु पिकनिक स्पट दं आरोना क'क्राझारफोरनियाथ' फैयो बेयावनो गंगासिनाफोर जाबाथाय दुगैफैयो बङाइगावफोरनि दुगैफैयो आं बावगोलाव नैबे आसोल गैयियावसो दुगैदोंमोन ओमफ्राय जानायनिफ्रायनो थांनायानो ग्रोब ग्रोब जाला आरोना मोनथानोसै जोंनाफोर जोंना गामियाहाय मेन सरलनिफ्राय हाबजेननायावहाय बिदिनो हारसाफोरनि दखरसे गामि मोनो आरोना ओमफ्राय बेखौ बारबासो जोंनिखौ मोनो बे हारसाफोरनि गामि मन्दिर टन्दिर दङ फिसा पुलिस स्टेसन दंबावलायनाय गामियावनो जोंना सनाफोरानो बेहाय इटापाटि गोदान खुलिबावबाय आरोना बैथिंबो मोनसे खुलिगासिनो दङ ओमफ्राय जोंना बै मोनसेयावनो जोंनि ट्रेक्टरा खामानि मावगासिनो दं आरोना ओमफ्राय नैबे गोदान आंबो देनां बेयावनो हाजिरा मावगोन होननाय जादों आरोना ओमफ्राय नैबे दलं हाबजेनबाय बेनो जाहैबाय जोंनि गामिनि दालां अमिसर गामिखौ रिक्सा सानो बायदि हाय नङा सनाफोर ओरैबायदि गोजौ गाहाय जों गामिनि न'फोराव थिला थिलि ओमफ्राय रिक्सा मावनायजों केमेरायाबो 14 Pro Max जों मोलि मोला जासोना आरोना सनाफोर गाज्रि मोननो नाङा मा लेथ्रा थ्रा भिडिअ होनानै न' मोनथानोसै जोंनि गामिया बेफोरनो आङो एसे मोजाङै थानाय जायोबा गामिखौबो फुरा मोजाङै घुरायनानै देखायदोंमोन आरोना सनाफोर बेसे गोजौ गाहाय बेसे खस्थ' नङा आरोना सनाफोर नायलांबाय थाबानो जाबाय फाइनालि सनाफोर ओंखारग्रा जायगाखौ मोनबाय ओरै थांबाय सानददिङा जोंनि दुब्लि बारिफ्राव बैथिजाय दं आरोना सनाफोर ओमफ्राय आंना नै बाहागिनि बेवाय सनाया बेयाव दंफैखायो ओमफ्राय जोंना थांनाय सर'बा बारा थिग नङा ओमफ्राय बरिया आरोना दे ओंखारदो थाबायनोसै बे ससेखौ बेवायखौ नुनानै जा लाखि मोनलायलायबाय आरोना आङो आदा मिथु बाहागिनि आंनि बोरायनि बिदा जायो आरोना माबानि बिमायंनि ब्लग्स बानायदों बाल भिडिअ बानायदों मा आंनि डार्लिं आंखौ गोदो बाबु जन्म जाबा हस्पिटालाव नेहैग्राया बिसोमोन बे आदायासो लांदोंमोन मा होनो बोरायाथ' मोनफैयाखैमोन नालायथो ओंखायनो बे आदायानो लांदोंमोन आरो आंखौ एक्टरसो ओमफ्राय मानसिया फरायनानै खर'आ एसे थिग गैला ना मा होनो आदा फैलानि नांदेरनायसो आयै फुरथि मोनोना गावनि गामियाव फैबाय नालायथो बोराया गैया बोरायखौ मोथो गोसोखांसैलाय लाबो माथो गोजानि फाग्ला आदा मिथुखौ एसे ब्लगसो बानायदों आं मामि सफैबाय सनाफोर जोंनि गोबायदेरायाव नै जोंना सनाया माजों थायो इसारानि सना थ' आंनि बोरायनि जोंनि बोराय लुनाय गोबायदेरा सनाफोर बेनो आं आवगोलनि भिडिअ'बो देखायदोंमोन ओमफ्राय आवगोलनि भिडिअ' जाय नायाखैमोन आं गोदानै देखायबाय आरोना गोजोन मोनफैलायो आरोना जाग्रा गुगागा फैनाय जाबायना बोरैबा मोनबोदों आङो एकदम गारियावहाय आर्ट क्लासनिफ्राय नोङो फैनानैहाय बेहायबो बहा रेस्ट लाखो थफ्ला थफ्लि ओमफ्राय बिदिनो बोरैबा मोनबोबाय आरोना आङो गारियाव गोबास्लाबाखसै ओमफ्राय मोजाङै सफैबाय आरोना सोनाफोर जोङो मोजाङैसो ओमफ्राय आंना बिखुनजो बिमाया गैया माने आं एसेल' नुहुरबाय आलु लायनो थांदों आलु गैयानो आंनो खिथाहराखैसैना लायनो थांबाय आरोना बै गेटनिफ्राय हाबनानै ओरै ओमफ्राय नैबेहाय जोंनि मन्दिर आरोना सोनाफोर गोदो उन्दैयाव बेयावनो थाबायदोंमोन नों बाबा आयौ ओमफ्राय बेखौनो गुगा गाखोफिनबाय बुस्रिया मास्रिया बिनावनो हाननानै होलाबायबाय नै जारलायानो जुद गैया गथ' माखासे ओमफ्राय सोनाफोरजों बे जायगायावनो आंनि फिसायजों आंजों हाबा जादोंमोन आरोना बे जायगायावनो हाबा जाथारदोंमोन जों मोनदोबा जोंना बेयावनोमोन आरोना बेयावनो हाबा जादोंमोन ओमफ्राय बैथिंसो जोंना सिलाया बैथिंबो दङ ओमफ्राय बिथिंबो सिलायानो गंनै बे जायगायावनोमोन आरोना गाजा गोमजा जोङो बोराय जों हाबा जानाया सोनाफोर जोंनि सममोन नालायथो एकदम मबाइलफ्राबो बारा आंना मबाइलाबो आंनाव गैयामोन बोरायनाव दंमोन उनावसो लादों आं हाबानि उनावसो मबाइला बे माबा बिदि भिडिअ खालामग्राखौ मोनदों गैया ओमफ्राय भिडिअफ्रानो सासे मानसिनि माबायावहाय लेपटपावहाय दंमोन लेपटपानो ओमफ्राय सासे मानसिनि हाबायाव बेया खावजालायबायसो ओमफ्राय दा गैया आंनि हाबानि निसानफ्रानो बुहुत खम बानायनानै दोननाय एसे दङ सोरनाबा देखायगोन आङो मालाबाहाय बेयावनो जादोंमोन आरोना जों गाजा गोमजा आरो हाबा जाखांनानैबो जा मोसादोंमोन आरोना जों बे जायगायावनो सोरनाफोर गोसोखाङो आरो माथोबाव एसे फ्रेस जागोनसै सोनाफोर आङो बेनो सोनाफोर ओमफ्राय जोंनि रुमाहाय दा खालि रावबो मानसि थाया नालायथो जेनेबा गावबागाव रुम दंखायो माइयाबो बैसिनिसो थायो ओमफ्राय नैबे जोंनि गद्रेज बोराय गोदो आं हाबायाव लाबोनाय आलना बोराय दङ गासिबो मोजाङैनो
बाहायनाय जाया नालाय ओमफ्राय बे गथ'आहाय बनानै दोनदों आरोना आरामनो बे माजों थाग्रा गथ'आहाय ओमफ्राय सनाफोर आं भिडिअखौबो दोनथ'नोसै दोखो दोखो मेंनाय मोनबाय ओमफ्राय आङो न'आव फैबाथाय आरो बोरायखौबो मोथो बांसिन गोसोखाङो आङो हाबा जानानै बाहायनो फैजेननाय नालायथो फार्स्ट फिसालानि थाखायसो दा आङो न'निफ्राय गोजानाव थानांगौ जादों आङो फिसालानि फरायनो स्टार्ट जानायावसो आंखौ बोराया बाहेरायाव दोनदों आरोना नङाबा आं न'आवनो बेयावनो गोलैसोनानै दंमोन जेराव बोराया आंखौ हाबा खालामनानै लाबोदों बेयावनो आरोना सनाफोर जेखियानो जादोला गोजौ गाहाय गामिबाबो आं बेयावनो गोदोनानै दंमोन आरोना सनाफोर मोजाङैनो दङमोन आङो ओमफ्राय आं नैबे बाबानि एडमिसन स्टार्टनिफ्रायसो बोराया आंखौ क'क्राझाराव दोनहैदों नालाय न'आवहाय रायज्लाय होनलायहाय ओमफ्राय दं आरो आं दा बिदिनो ओंखायनो थांलाय फैलाय ओमफ्राय नानि जानायनिफ्राय फैनाया एसे खम जाबाय सनाफोर आंना गथ' लानानै फैनो एसे दिगदार जायोना दाबा नै जा जालाय जाखाय दिगदार जाबोदों जेने थेने सफैबाय आरो मोजाङै मोजां ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आं फुरा रायलांग्राफोरखौ सनाफोर थेंक इउ स' माच बेनिफ्राय लाइक कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय मोनसे नायदोंबा ओमफ्राय सोरबाफोर गोदान नायफ्लांदोंबा ओरैनो थांनांला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो ओमफ्राय जाय भिडिअ गारदों फंबाय बिनानाव आं नायनोसै ओमफ्राय आंना गामियाव फैबा नेटवार्क मोनसेबो मोना आं बे भिडिअखौ माला आपल'ड खालामगोन आं बिनि जेबो गेरेन्टि गैया ओमफ्राय बे भिडिअआ रबिबाराव शुट खालामनायमोन आरोना सनाफोर थेंक इउ स' माच